हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसेबाव बरायफिननाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ ना दिनैनि आंनि भिडिअ'आ मा। ओमफ्राय आङो दा जि जायगायाव थांगासिनो बे जायगायाव सहैबाय। फाइनालि फार्स्ट टाइम आंनि बे दिनै थांनाय बे भिडिअ'आ बे जायगायाव फार्स्ट टाइम आरोना। बिरादनो लुबैनानै दिनैसो मोनबाय फाइनालि। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टब्ला नायलांबाय थादो। ओमफ्राय आंथ' दा भिडिअ'खौ स्टार्ट खालामखाबायानो। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायसनफ्लांदोंब्ला अननानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय दे। आरो भिडिअ माबायदि जादों अननानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिबाय सिगाङावनो लोगोफोर। ओमफ्राय जों दा दसे नेगासिनो सिरियावहाय मन्दिरनि सिरियावहाय बेयाव नुहुरनाय हारसा हिन्जावफोरा आफा इसोर बोराइ बाथौनाव बोर बिहैदोंमोन जानांगौ माने बिहैदोंमोन आरोना। ओमफ्राय बिसोरखौ दसे नेबाय। ओमफ्राय दसे भिउफोरखौनो नायदो माबायदि जोबोद मोजां आयौ ओंखारनोनो बालायलायो आरोना। ओरैबादि मोजां आयौ स्रां स्रांनो। जि मोजां खानाय जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालिया। भिडिअ खालामदोंलै आं भिडिअ खालामदों। आफा इसोर बोराइ बाथौनि थानसालि। सोरबा फैनोबा फैनो हागोन बेयावहाय ने बायदेव बालफोरासो भिडिअ कल भिडिअ कल बोग्रिबो दं माथो इयावलाय। बा मालायसो सेलफि लेया दे जागोन दे आंखौ गारना थांनानै गावसोरासो देदलि जोहोलिनो दे जागोन दे लाबाय था नोंसोरनो सेलफि। फाइनालि जोङो दा आफा इसोर बोराइ बाथौनाव एसे बोर बिखांनानै दस्रा जायगाथिंजाय एसे गिदिंहैनोसै। ओमफ्राय नैबे जायगाया ओरैबायदि मोजां आयौ बुंबाबो बुंस'हाला ओरैबायदि मोजां माने सिंनिफ्रायनो ओंखारलांनो बायो आरोना। बायजोआवबो मोजां अब्लाबो बेयो बांसिन मोजां नाङो आरोना। गोसोखौनो सान्थि ओरैबायदि स्रां मोनलायलायो आरोना। भिउआ जि मोजांखा नाय थ' खोनागासिनो जानो।
गोजोन बार बार लांदों दिनै आंनि सोलेर बायदाव इउटुबाव थांसिगोन नोङो बाबुआबो नै बिथाङाबो सेल्फि लाग्राबो इउटुब मोनहैबाय मालाबानो आंखौथ' लाखाया र' नोंसोरो भिडिअ बा मालाय सेल्फि लालायदो आंखौबो लाया रावबो फट'बो लाया भिडिअबो लाया बे साखौ होनबा जुगिगौमोनलै रे ओइ नै मुसुखायाव मुर्तियाव फट' लाहैनि र' फेसबुकआव भाइरेल जानायालाय बोरै खुगायाव फुदुंलायनानै सोरबाफोर दै लोंनोबा बेयाव मोनगोन दै गाङोबा दुगैनोबाबो आरामसे दख'ना लाबोफा ड्रेस लाबोफा ओइ हाखरावनो दुगैनो हागोन ओमफ्राय नै दंखलावबो ओमफ्राय दै लोंनोबा इयाव आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला टिभिखौ लांबाय थानो नालाय आङो बा मालाय सासे माबा लागासिनो मुलि खोनादों जों जेबो हमग्रा रावबो गैया हारसिङानो दोनना लानो इनि दासो फैदों मोनफैदों नाम गैया आंनाव हनै मालाय माबा भिडिअ खालामदों माबाया नुगोन नोंसोरो माबाना नायबा भिडिअ कल नङा इउटुबाव मोनहैगोन जाम्बि इउटुबाव हा सोरलाय नायसोम ओइ जों बुंदा आं बाबु ओमफ्राय इसोरनि दिबिका बा इउटुबाव नुगोन दे इउटुबाव आंनि नामखौ सार्च खालामना नाय इउटुबाव नुगोन हिरिम्बा मन्दिर आदि नारसिन हो मोजां थाजाय गैया ओइ मोजां जुबदो मोजां खासिना माबा खालामसिनो हाबलांनांगौ आयौ आं बिदा लिंनायलै सार बिफाखौ माबायाव गुवाहाटियाव ओइ माबाखौ नागिरहैनोथ' भाइरेल आब'आ भाइरेल जानायखौ नायनो थांनि होनबाय जोङो लोगोआ ओमफ्राय आब' होनबाय मा भाइरास जालायलायनाय बिदि आरोना भाइरास होनबावलायो ओइ खासेया मोनहैग्रोबाय बाबुआ मोजां मोनदो इयो फिस्लाखाय मोनबो गैला दे ओमफ्राय न' इयो फट' मोननैस्लाबाय थांबाय बबेयाव फैनि मानसिया फेसबुकआव भाइरेल जानायालाय आसलखौ दासो मोनदों इक्स नागिरगासिनोमोन जों दहायनिफ्रायनो खुलुमबाय आंबो खुलुमगौमोन दे खुलुमगोन दे हा फट' थिखांग्रोनांगौ
फाइनेलि लुगैनानै मोनमारबाय न' फाइनेलि गाइस जों मोनमारबाय हे र' माबा बिथिंबो हाबजायो जों सिङाव हाबथ'ला खनसे फायमारगोन फाइनेलि सोरबाफोर फायनोबा फाय साननैसो थाना फैगोन जोङो बोरायदों नोंदो फायनोसै एकट' दोंदो सेल्फि भिडिअ फाय लानो ने भिडिअ लानो होननानै माबा हाबजोब्बायसो थायो ने सोरबाफोर फैनोबा फैद' इफोराव लानानै मोनजा नै गेटआ बेनि गेटआ बोरै लुलाखै नै गेटआ फाइनेलि लोगोफोर फैनो लुगैनानैनो दिनै जोंनि बे हिरिम्बा बाथौ थानसालिनि आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावनो दिनै जोङो खस्थ' मस्थ'यैब्लाबो सान्दुं गोसाब्लाबो साइकेलजों हान्थि सहैमारबाय बेसेबा गोबाव समनिफ्रायनो आङो सानगासिनोमोन माला थांनो मोनगोन माला नुहैगोन माला भिडिअ खालामनो मोनगोन माला लोगोफोरनो शेयार खालामनो मोनगोन बिदि गोबां सानदोंमोन आरोना ओमफ्राय फाइनेलि दिनै बोराइ बाथौनि अननाय आरो मा होनगोन बेखौ दिनै मोनमारबाय फाइनेलि नोंथांमोननोबो आङो बेखौनो शेयार खालामबाय एसे स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अब्ला साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे लाइक थुनानै हो साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे हायोबा शेयार खालाम भिडिअआथ' आंना मोजां जाखाया अब्लाबो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम दा जोङो नैबे फार्स्ट गेटआव सफैफिनबाय ओमफ्राय जोङो दा फिथा जाहैनोसै मादोंसोयो माबा दोङो बन दोङो बन दोङो पिकनिक मोजां थाङोना नोंसा सफैनो थालांगासिनो लाल सासो होमबा गाइखेर दोङो लावदुम गाइखेरसो लावदुमदो ओमफ्राय साहा सिनिखौनो जायगाया बरियाखाना लोगोफोर भिउआबो जा मोजांखा ओरैबादि गोसोखौ सान्थि मोनो बे मन्दिराव हाबबाथाय आरो बेयो जाहैबाय सोरबाफोर जुदि पेसाब खालामनोब्ला बेवहाय दंखायो हौवा हिन्जावनि एक्सट्रा जोबोद मोजांखा गोसोबायदि आरोना ओरैबादि स्रां मोनो गोसोखौ फैबाथाय बे मन्दिराव आयौ थांनो बालायलायो आरोना फैनोनो बालायलायो ओरैबादि मोजांखा साहा लोंनो साहा गाइखेर साहा मोनफैबाय जोंना साया नै बोरै नोंनालाय लावदुमजों साहा गुदुंखा दानदोंना बोरै आंनो नै ini जानोसै आखाइ सुथाबजोब्बाय मास मुगोनखौ आं हगारगौमोन लिपस्टिक लिपस्टिक हगारबाथाय मा होनो आङो ना बे दिनखालिसो फार्स्ट टाइम लिपस्टिक हुगारालासिनो लावदुम फिथा जादों साहा लोंदों दै लोंदों ओरैबादि मिनिथावनाखा आं माने अबावबा थांबाबो बाजारानो जा सोरनिबा हाबायानो जा
थांबाथाय माने लिपस्टिकखौ हगारनो मोनाबा ओंखामखौनो जानाय बायदि मोना माने जाखायाबो आङो ओमफ्राय नै बेयावहाय चान्सखौनो मोनदिया माने खाथियाव सानैसो मानसि दंमोन नालाय बेखायनो चान्स मोनदिया नावकाटा फरायला Iya, kan juga sama lagi mana? Makan minum dulu deh. Sana hampir selesai udah. Apa? Boleh boleh. Suami kan udah. Lebih banyak ini nih kak. Sembeli balik nih. Kita balik. Kita balik sembeli balik. Oh, jangan itu nyala lagi. Pai ini apa? Parah. Pai ini dah. Mana rasa seneng deh. ओइनालाय इबो मोननै जाखाबाय बाबुआ ओमफ्राय नोंनिया होमबा दा चावमिन 20 टाकानि 10 टाकानि होआ 얘는 왜 싸네? 이거 사오냐? 10 टाकानि बिदोंमोन आं 10 टाकानि होआनो 나는 बाहाय एवनानै 10 टाकानि दा बिबो मैगंखाय जाया मैगं कबि मैगं होदलादोलै जाया मिहि मिहि हाना होदो लिपस्टिक खारबाय 같은 거만 얻어가고 좀 나야고 자야고. 아야, 손다는. 해봐, 너도 모르니. 봐봐. 사실 그 뒤로 보면 나라야. 응 내가 오나 그거 카시오 흐리라 바키노? 하크로 동어? 아까 그냥 물이 해봐 누이나다 물이라 막 샤워반 누이는 하? 본 해봐 샤워반 누이느라 너 ओरैनो ओंखारार' थान्दाखाय ओंखाराखैलै आरो ओइ मा थांलाय फैला खामादा नोंजों अयो इयो गारना होनांगो र बेफोर खनसे फैबाथाय दुंजोब्बायना एबार लाना फैनो नों गोलोम बोथोराव बांसिन नुजायो थान्दाखाय नङाबा खाथियावहाय ना गोदोरबो हरो ना गोदोरबो दङ दैयाबो रानदो आरो